खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 7 मे 2025 मायथाइ एबा 23 बैसाग दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। गोहो आरो गिनो रोङैनि गुनआ नोंथांनि गोसोआरि गोहोखौ बांहोगोन। जायखिजाया थासारिखौ सामलायनायाव लाखिनो थाखाय बे गोख्रैथिखौ लाखि। थारैनो राङारि थासारियाव जौगानाय फैगोन, नाथाय खरसायाबो बांगोन। जायफोरजों नोंथाङा थायो बिसोरजों बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। जुदि माबाफोर जेंना दं, अब्ला बेखौ सिरि रायज्लायनायनि गेजेरजों सुस्रां। मोजां मोननाय आरो अननायनि बेलायाव साना एसे जुजिनो गोनां जागोन। गोदान सानस्रिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा मिनिनो आरो जेंनाफोरखौ नेवसिनो एबा जेथो नांनो आरो बेफोरजों दुखु मोननो सायख'नो हायो। सायख'नाया नोंनि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोमोथाव सान जागोन। नोंथांनि जिउ राहायाव दावगानायनि गोदान खाबुफोर सोमजिगोन। फैबाय थानाय समाव नोंथाङा बे खाबुफोरखौ आबुं मुलाम्फा लानो हागोन। दिनै नोंथाङा सासे गागि मावख'गिरिनिफ्राय मदद मोनगोन। सोरखारि मावख'फोराव जायखिजाया थाबथानानै थानाय खामानिखौ गोरलैयैनो फोजोबनाय जागोन। नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव गोरोबलायनाय थागोन। नोंथाङा मोनसे रंजालु मुडआव थागोन। सोरखारि साख्रिनि थाखाय थियारि जाबाय थानाय फरायसाफोरा मोजां फिथाय मोनगोन। गोब्राब खामानि मावबाय था। नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव दावगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मिथुन राशि। नोंनि गोब्राब आखुआ नोंथांनि जिउ लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआव जेंना सोमजिहोनो हागौ। जायखिजाया खामानि मावनायनि सिगां बेनि फिथायफोरखौ सान। हायोब्ला नोंथांनि गोसोखौ सोलायनो थाखाय बबेबा गुबुन जायगायाव थां। रंजानायाव बुंनाय बाथ्राफोरनि सायाव सोरखौबा सन्देह खालामनायनिफ्राय गोजानाव था। गथ'फोरनि मोजां खौरांआ नोंथांनि सानखौ गोजोंसिन खालामनो हागौ। दिनै सोरबा सासेया नोंथांखौ गिबि नुनायाव मोजां मोननो हागौ। नोंनि पार्टनारआ नोंथांनि गोदान सानथांखिफोर आरो सानस्रिफोरखौ मदद होगोन। सेमिनार आरो दिन्थिफुंनायफोरा नोंथांनो गोदान फोरमायथि आरो जाहोनफोर होगोन। जुदि नोंथाङा नाजायो, अब्ला नोंथाङा दिनै गावनि जिउनि साबसिन सानखौ गावनि जिउ लोगोरिजों बारहोनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जागोन। नोंथांनि बिफाजों माबा मोनसे बाथ्रायाव एसे गोरोबलायै जानो हागौ। बिथांनि सोदोबफोरखौ गाज्रि महरै दाला, नाथाय बिखौ बुजिनो नाजा। साना आइजोफोरनि थाखाय मोजां जागोन आरो नोंथांनि जिउ लोगोरिजों शपिं खालामनायनि मोनसे बिथांखि थानो हागौ। नोंथाङा गथ'फोरनिफ्राय थोजासे मदद मोनगोन आरो बिसोरजों सम हगारनाया नोंथांखौ मोजां मोनहोगोन। बिगियाननि आयदाजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। मोनसे मख'जाथाव बिजिरसं मावथांखिआ नोंथांनि लामायाव फैनो हागौ। जाफुंसारनायनि गोदान लामाफोरा गेवगोन। दावफोरनो दै जाहो। बेयो रांखान्थियारि मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। सिंह राशि। सासे लोगोआ नोंथांनि सहायनाय आरो बुजिनायखौ आनजाद नायनो हागौ। नोंथांनि बेसेनफोरखौ नोजोर होनायनिफ्राय गोजानाव था आरो मोनफ्रोमबो थिरांथाखौ जुक्ति गोनाङै ला। हानजाफोराव बाहागो लानाया गोसो बोनो हाथाव जागोन, नाथाय बेसेनगोसा जागोन। जुनियायै जुदि नोंथाङा गुबुननि सायाव खर्सा खालामनायखौ बन्द खालामाब्ला। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि जिउआव जर'खा गोनांथि लागोन। दिनै नोंथांनि अनजाथाव गैयैआ नोंथांनि बिखाखौ लोरबां खालामनो हागौ। बे साना थारैनो एसे गोब्राब।
खामानियाव थांनायनि सिगां गोख्रोङै था। दिनैनि बांसिन बाहागोआ शपिं आरो गुबुन हाबाफोराव खर्सा खालामगोन। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै जुलि जानाय जिउनि माखासे गोजोन आरो खुसिखौ गाज्रि खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कन्या राशि, दिनै नोंथाङा मोनफ्रोमबो खामानियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा बिजिरसालियाव गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय केसआव देरहागोन। नोंथांनि गोसोआ सिरि थागोन। नोंथाङा बेलासियाव लोगोफोरखौ लोगो हमनो सानथांखि लानो हायो आरो नोंथांनि गासै साना रंजानायजों बुंफबगोन। नोंथाङा गावनि बिमा-बिफाजों मोनसे धोरोमारि थावनियाव थांगोन। नोंथाङा गोसोआरि गोजोन मोनगोन। हाबा जायै सुबुंफोरनि थाखाय साना जोबोद मोजां जागोन। नोंथांनि जुलिनि सोमोन्दै सावरायनाया न'आवनो जागायनो हागौ। गोनां सुबुंफोरनो आदार हो आरो धोन आरो सम्पदफोरा बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। तुला राशि, गोर्बोआव थानाय आइजोफोरा सोरगिदिं गिदिंनाय समाव जुनियायै सांग्रां जानांगोन। हायोब्ला सोबग्रा सुबुंफोरनिफ्राय गोजानाव था, मानोना बेयो जोनोम जायै गथ'खौ खहा खालामनो हागौ। राङारि जेंनाफोरा नोंथांनि सोरजिलु महरै साननो हानाय गोहोखौ खामानि गैयै खालामबाय। गथ'फोरा नखरनि खामानिफोराव हेफाजाब होगोन। गावसोरनि लांदां समाव बिसोरखौ बेबादि हाबाफोराव नांथाबनो थुलुंगा हो। बेयो रमान्सनि बोथोर। जेखि जाया मानो नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ हमथानानै लाखि, नङाब्ला बेयो सोमोन्दोआव गाज्रि थासारि सोमजिहोनो हागौ। जिउ राहायारि महरै नोंथाङा नोंथांनि मोजां खामानिनि थाखाय सिनायथि मोननो हागौ। बेयो जानो हागौ दि नोंथांनि सिगांनि सोरबा सासेआ दिनै नोंथांजों सोमोन्दो लागोन आरो बे सानखौ गोसोखांथाव खालामगोन। नोंथाङा नोंथांनि पार्टनारनि मोनसे गोरा आरो गोब्राब बिथिंखौ नुनो हागौ, जाय नोंथांखौ असुबिदा मोनहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंनि थाखाय खुसिजों बुंफबगोन। गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खामानिया आबुं जागोन। दिनै नोंथांनि सुथुरफोरा नोंथांनि सिगाङाव खर' गंग्लायगोन। सोरखारि मावख'फोराव थाबथानाय जायखिजाया खामानिया दिनै गोरलैयैनो मावनो हागोन। नोंथाङा सासे गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिनिफ्राय मदद मोनगोन। सासे लोगोनि हेफाजाबाव मोनसे गोनांथार खामानिखौ फोजोबनाय जागोन। नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि, ध्यान आरो य'गाया नोंथांनि थाखाय धोरोमारिल' नङा नाथाय देहायारियैबो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि नंगुबै सानथांखिफोरा नोंथांनि धोनखौ खम खालामनो हागौ। नोंथांनि फंबायआ नोंथांखौ हरखाबै रैखा खालामनो फैगोन। गावजों गाव खुसिनि थाखाय नोंथाङा गावजों गाव हेफाजाब होलायनाय आरो हानजायारि खामानिनि गोनांथि जायो। गोसोआव लाखि दि हेफाजाबआ जिउनि मिरु बिन्दो। नोंथांनि आंगोआ मोजां मुडआव गैया। बेनिखायनो जायखिजाया खामानि मावनायनि सिगां मोजाङै सान। नोंथांनि जिउआव फैसालिनि आन्दोआव नोंथाङा सान्नायनिख्रुइ बांसिन सोलिगासिनो दं। फैबाय थानाय समाव नोंथांनि लामायाव गोबां मोजां खाबुफोर फैगोन। खाजोना आरो बिमाजों सोमोन्दो गोनां आयदाफोराव गोसो होनाया गोनांथार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मकर राशि, दिनै नोंथांनि गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खामानिफोरा आबुं जागोन। बेयो फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। खामानिनि थाखाय नोंथाङा गुबुन हादोराव दावबायनो गोनां जानो हागौ। मावख'नि साना मोजाङै थांगोन आरो नोंथाङा मोनसे मावथांखिखौ फोजोबनायाव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा नोंथांनि बिमानि सावस्रिनि थाखाय एसे जिंगा सिगोन, बेनिखायनो बिखौ दुंनायनिफ्राय रैखा खालाम। राजखान्थियाव लोब्बा थानाय सुबुंफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नोंथांनि गासैबो हाबाफोरा गोरलैयैनो आबुं जागोन।
नोंथाङा बेलासियाव गथ'फोरजों पार्कआव थांनो सानथांखि लानो हागौ। दैमायाव पान बिलाइफोर गोजाव। दुखुनि जोबथाया फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। जुदि नोंथांनि सानथांखिया बायजोआव थांनानै नागिरनायब्ला नोंथांनि समआ मिनिनाय, रंजानाय आरो गोजोनजों बुंफबगोन। नोंथाङा हरखाबै गोदान फुंखाफोरनिफ्राय रां मोनगोन जाय नोंथांनि सानखौ गोजोंसिन खालामगोन। गावनि जिउ लोगोरिजों लोगोसे थालांनाय नखरनि खामानिफोरखौ फोजोबनो लाहार-फाहार खालाम। जायखिजाया गोबाव समनि नांलायनायफोरखौ दिनै फोजोब, मानोना गाबोन जोबोद गोबाव जानो हागौ। मावख'आव नोंथाङा मोनसे खामानि मोननो हागौ जायखौ नोंथाङा जेब्लाबो मावनो लुबैदों। दिनै नोंथाङा गोबां गोसो बोनो हाथाव हांख्रायहरनायफोर मोनगोन। आरो नोंथाङा मोनसे सानस्लाबै अनथोबबो मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि साना गुलाय-गथाय जागोन। मावख'आव सासे लोगोजों नांलाय-खमलाय जानो हागौ। बे नांलायनाया नोंनि थाखाय गोनांथार जानो हागौ। बेनिखायनो बेखौ जेसेबां हायो एसेबां एराय। दिनै नोंथाङा सासे लोगोखौ लोगो हमनानै मोजां मोनगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों मोनसे धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। इसोरनि सायाव नोंथांनि फोथायनाया बांगोन। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि आखुजों जोबोद गोजोनगोन। नोंथांनि मान आरो सन्मानाबो बांगोन। शिव लिंगमआव गंगानि दै हो। बियो फालांगियाव मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।